गरेसर ओनसोलनि आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां। गरेसर नोगोराव गोदानै ग्लेम स्टुडियो मुंनि मेकआप स्टुडियो बेखेवदों। गोब्राब नाजानायनि गेजेरजों गरेसर हालामनि रोमै दैमारिया गरेसर नोगोराव दिनै ग्लेम स्टुडियो बेखेवबाय। गरेसर नोगोराव थानाय एम बाजारनि साखाथियावनो गोदानै नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बर'नि जाखांफुनाय लाइमोन मेकआप खालामगिरि रोमै दैमारि बिथाङा। गुवाहाटी नोगोराव गोलाव सम फोरोंथाय लानानै गावनि नाजानायजों दिनै गोदानै ग्लेम स्टुडियो मुंनि मेकआप गलाखौ दिनैनि गोथार सानाव बेखेवनाय जायो। ग्लेम स्टुडियोनि बिगोमा रोमै दैमारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला हेयार, मेकआप, स्किन, नेल्स बायदिजों लोगोसे गोथार जुलियाव खैना गोदान साजायनाय बायदिनि खाबुखौबो मोननो हागोन होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे नोंथांमोना जायखिजाया गोथार जुलियाव मेकआप खालामनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बर 7896058523 आव फोनांजाब खालामनो हागोन। बिराद मोजां नांदों। गरेसर सान्तिपुर एम बाजारनि खाथियाव खुलिदों आरो बेखौ जाय गरेसरनि बिसोरो फैनानै जोंनाव सार्भिसखौ लानो हागोन। नेल एक्सटेनसन, आइलेस एक्सटेनसन, हेयारनि गासिबो सार्भिसखौ मोननाय जागोन आरो स्किननि बिउटिनि सार्भिसखौबो गासिखौबो मोननाय जागोन आरो बेवहाय। औ दङ, जोंनिफ्राय दङ। ब्राइडनि थाखाय जेनेबा पेकेजिं सिस्टेम लानानै जों थाङो ओमफ्राय खालामना फैयो आरो बेनो। बिदिनो आइलेसखौबो नेल्सखौबो बिदिनो पेकेज लायो बिसोरो, बे हिसाबाव जों थाङो आरो हम सार्भिस खालामनाय जायो। ग्लेम स्टुडियो। बेखौ बबेयाव मोनगोन? बेनि जायगाया मोजाङै बुंनो हागोन नामा? गरेसर एम बाजारनि खाथियाव सान्तिपुरावहाय आरो 7896058523 आव। बेसेबां बोसोर बिदि एक्सपिरियेन्स खालामनानै? आंना 6 इयार एक्सपिरियेन्स। माबोरैहाय दखानखौ खुलिनो हाखो नोंथाङा? बेसेबां खस्थ'जों खुलिदों? बहुत खस्थ'नि गेजेरजों आं दिनै गावनि मोनसे खुलिनानै हाबाय। बिराद मोजां नांदों आरो आङो आंनि जायगायावनो। आंनि स्टुडिअ'आवहाय फैनानै खनसे जेनेबा सार्भिस लानानै माबायदि बेखौ आं लुबैदों आरो। হয়, মোৰ বহুত ভাল লাগিছে আৰু তাই বহুত ভাল ছোৱালী। তাই আগৰ পৰা কাম মানে কৰিয়ে আছে এইটো লাইনত আৰু নতুনকৈ এতিয়া মানে গড়েশ্বৰত এয়া খুলিছে পাৰ্লাৰ আৰু ময়ো মানে কৰি বহুত ভাল লাগিছে আৰু তাইৰ যাতে মানে ভৱিষ্যত বহুত ভাল হয় আৰু ইয়াৰ পৰা যাতে বহুতখিনি ইম্প্ৰুভ হয়, ভালকৈ কৰে, চবে আহে যাতে, কাষ্টমাৰ আহে আৰু ধুনীয়াকৈ কৰি লৈছে। আৰু মোৰো ভাল লাগিছে বহুত, মানে ইণ্টেৰিয়ৰ কৰিও ভাল লাগিছে আৰু তাইকো বহুত ভাল লাগিছে। মোৰ বহুত ভাল ক্লাইণ্ট হয় তাই। মানে এনেকুৱা জেগাত তাই ইমান ধুনীয়াকৈ যিহেতু এখন পাৰ্লাৰ খুলিছে আৰু তাই গুৱাহাটীতে কৰি অহা, তাই বহুত ভাল এক্সপিৰিয়েঞ্চ আছে। মই নিজেও কৰিছোঁ, এতিয়াই কৰিলোঁ নেইল আৰ্ট। তো সকলোকে ইয়াতে নিমন্ত্ৰণ জনাইছোঁ, তাইৰ ফালৰ পৰা, মোৰ ফালৰ পৰা, সকলো ফালৰ পৰাই আহিব, কৰিব, চবে বহুত ভাল পাব আৰু তাইৰ কামটো কৰি।